फिन खेबसे भिडिअ लानानै फैफिनबावनाय जाबाय जायफोरा इन्टारेस्ट थानाय नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन एसे इन्टारेस्टिं जागोन आरो आंनि इन्ट्र'आवबो होनानै होखाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन मिथिखाबाय थ' बिदिब्ला जागायलांदिनि फंनैसो सावरायगोन बारा गोलाव खालामा थ' जोङो मिथिनो मोन्दों मोनसे बिराद ट्रेन्डिंआव थानाय गेम थ' बे गेमलिंनि सायाव फंनैसो सावरायनि आरोना थ' जोङो गोबाङानो गेम गेलेनानै मोजां मोनो आंबो मोजां मोनो नोंथाङाबो मोजां मोनो आरो गोबाङानो मोजां मोनखायो थ' गेमा जाहैबाय जोंहा बियो दाउ खेला थ' जोङो आवगोलाव गोबां रोखोमनि बेबायदिनो मेला बायदिसिनाफोर जायोब्ला जोङो नुलाबायनो मोनोमोन ना दाउ खेला हांसो खेला सोरखि फिदिंनाय बायदिसिना आजिखालिथ' आरो बबेयाव मबाइलावनो जाजोबो ना थ' गोबां रोखोमनि गेम फैबाय दा इन्टारेस्टिं गेम सोर बेसेबां देरहानो हाखो आङो मिथिला गोबाङानो खामायदों जानांगौ आरो गोबाङानो लसबो जादों जानांगौ ना थ' इमान इजि नङा जोङो बिराद ट्रेन्डिंआव थाबाय थानाय नुनो मोन्दों आरो बे दाउ खेलाखौ जेरावनाखि जोङो चिकेन रड गेम थ' जोङो नुनो मोन्दों सोर बेसेबां खामायखो आङो दा मिथिया थ' आंबो सम सम एसे एनै मारियो खिन्थु हायो आरोना एफा एनै खामायनो खिन्थु रिक्स दङ दै मोनसे गेमखौ ओरैनो बानायखाया थ' बिजनेससो गासिबो बेफोरो सब बेवहाय माने बिसोरहा फर्मुला थाजोबखायो खामायनायनि आरो मोनसे नङा मोनसे माने स्केम बायदियानो आरोना बेफोरो थ' बांसिन स्केमानो जाखायो आरो बेयाव फर्मुला थाखायो ओरैनोलाय सोरथो फैसा होलाबायनो ना बिनि गेजेरावनो सोरबाया मोनगोन बे थांजानाय फैसाखौनो ना सोरनाबा थांगोन सोरबाया मोनगोन बेबायदिनो आरो दा गेलेथारनांगौ बे नङा जायफ्रा रिक्स लानो हायो गेलेनो हायो एसे माने खम एमाउन्टआव गेलेयोबा खामायनो हायो आरोना नाथाय जोङो बांद्रायखौ लुबैनाङा आरोना एकदम गिदिराव थाङोबाथाय लस जाखायो थ' सहस नङा दा गोबाङा खामायबाय जानांगौ स' जायफ्रा इन्टारेस्ट मोनो गेलेनो हागोन आङो गेमनि भिडिअ लानानै फैनाय जाबाय दिनै इन्टारेस्टिं गेमालाय गेलेनानै बिराद मोजां नाङो आरोना थ' आं एसे होनानै होखादों आरो लिंक्सआहाय डिसक्रिपसनाव थ' लादो आरो गेलेदो गोबां दङ फेसबुकआवबो मोनो मेरला थ' बिदिब्ला आं बारा गोलाव खालामला बांद्राय एमाउन्ट सोनानै गेलेनो नाङा आरोना खम ट्राइ खालामनो हायो देरहानोबो हागौ आरो गोबांफ्रा गोबां देरहाबाय जानांगौ खायफाया लसबो जादों जानांगौ ना थ' लोगोफोर आं बारा गोलाव खालामनो सानाखै सोर बेसेबां खामायखो एसे कमेन्ट्सआव खिन्थाहरदो गोबांफ्रा खामायबाय दं इन्टारेस्टिं गेम ना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाबा गेमा जाबाय बेनो जोंहा बेवहाय मेरला गोबां रोखोमनि गेम दं आरोना थ' जोङो बेवहाय मोननो हायो मोनसे नै सिगाङावनो दङ दाउ नैबे दाउआहाय दाउ थुबाय स' गेलेदो आरो नै बेयाव गारि फैबाय थायोना थ' दाउआव माने गारिया सोग्राबाथाय दाउआ थैबाय आरोना थ' बिदिनो जेसेबां बारायलांबाय थागोन स' एमाउन्टआबो बेवहाय बारायलांबाय थागोन आरोना खिन्थु इजि नङा बेफोर गासैबो सब फर्मुला दंजोबखायो बेवहाय थ' नै आङो माने मारायगासिनो आरो इन्टारेस्टिं खामायनो हागोन लोगोफोर गोसोब्ला थ' जायफ्रा मोजां मोनो ना थ' गेम गेलेनानै गोबाङानो मोजां मोनो बेखायनो दिनै एसे नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना बरियानो गारि फैगासिनो थ' आङो बारनो हायाखै दा थाथ'गासिनो आरोना नै बिदिनो आरो गेमा